खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। आपकामिं 2025 बीटीसी बिसायख'थिया बांद्राय गोबाव सम गैला। बे समावनो बीटीसीनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम बबे मोनसे पलिटिकल पार्टीनि दैदेनगिरिया बा लिडार्सफोरा बे यूपीपीएल आरो बीपीएफ खौसे जागोननि बाथ्राखौ मीडियानि गेजेरजों सोंथि खालामनो थाखाय बिथोन होदोंमोन, अर्डार हरदोंमोन आरो बे यूपीपीएल आरो बीपीएफ मोननै हानजाया खौसे जानानै आपकामिं 2025 बीटीसी बिसायख'थिनि गेजेरजों जोंनि बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायगोन नामा बेखौ लानानै गोबां रोखोमनि माने कनफ्यूज मोनसे थासारियाव बेले-बेजे सावरायबाय थानाय नुथायखौबो जों दिनै नुनो मोन्दों। आरो बे खौसे जानांगौनि बाथ्रायाव यूपीपीएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां रोखोमनि गोबां कमेन्ट शेयार खालामदों आरो बीपीएफनि माखासे दैदेनगिरिफ्राबो गोबां रोखोमनि गोबां माने कमेन्ट शेयार खालामदों। नाथाय खौसेथिनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला थांनाय 2020 बीटीसी बिसायख'थियाव जेब्ला यूपीपीएल पलिटिकल पार्टीया 12टा 12टा सीटखौ लानानै देरहासार जानो हादोंमोन आरो बे समावनो बेराफारसेथिं बीपीएफ पार्टीया गासै 17टा सीटखौ लानानै देरहासार जानो हादोंमोन। दा दिनै बै समाव जोंनि बर' माहारिनि माखासे सिस्टेम आरो सिचुएशनफोरखौ सिरियासलि बै थांनाय समावनो जुदि साननो हानायमोनब्ला आरो थारैनो बिसोर साननो हानाय साफा गोख्रों दैदेनगिरिखा आरो बै समावबो बै माखासे लिडार्सफ्रा नुखादों, मिथिखादों। नाथाय गावबागावनि माखासे पलिटिकल सीट पावारनि थाखाय, गावबागावनि माखासे पलिटिकल सार्थबादिनि थाखाय, गावनि गोसो सिंनि माखासे हाबिलासफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै गुबुनखौ लाफानानैब्लाबो जोंनि बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायदों। आरो बै थांनाय समाव बीपीएफ आरो यूपीपीएल खौसे जानानै बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनायमोनब्ला मोनसे पलिटिकल सिडुलथिया दिनैनि समाव स्टेन्ड खालामनो हागौमोन। नाथाय जोबोद माने दुखु गोनां बाथ्रा, दिनै जाय हानजाखौ लाफानानै बे बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायदोंमोन बे हानजायानो दिनै यूपीपीएल पार्टीखौ पलिटिकली माने जानगार खालामबाय। जायनि जाहोनाव दिनै जों मिथिनाय बायदिब्ला एसेब्लाबो मोन्दांथि हरनाय बायदिब्ला यूपीपीएल पलिटिकल पार्टीनि ग्राउन्ड लेभेलनि माखासे पलिटिकल थासारिफ्रा जोबोद गाज्रि। जायनि थाखाय जोङो थांनाय माखासे समफोराव यूपीपीएल पार्टीनि माखासे वर्कार्सफोरा साधारन मोनसे पलिटिकल इस्यूखौ लानानै गावजों गावनि गेजेराव नांलायलायनाय, सोरखौबा न'आव थांनानै बुना फैनाय, सोरखौबा न'आव थांनानै धमकी हैनाय आरो बेफोरबायदि थासारिया मा समाव जायो मिथिगौना? जेब्ला गावनि माबा मोनसे केरियारखौ लानानै बा माबा मोनसे मुवा बेसादखौ लानानै जाय बायदिब्ला बा मावब्लाबो माने साक्सेसफुल खालामनो हाया बायदिब्लाथाय जेब्ला फ्रास्ट्रेशन जायो, बे फ्रास्ट्रेशन जानानै थानाय अबस्थायाव बेफोरबायदि गावजों गावनि गेजेराव माने सिनायब्लाबो सिनाय बायदि जाथावथारि जाथायफोरा माने जालाङो आरो जाहोयो। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? जाय पलिटिकल पावारखौ गावनि आखायाव मोनदों बे पलिटिकल पावारखौ सोरखौबा दम होनो थाखाय, सोरखौबा बुनो थाखाय आरो दादागिरि खालामनो थाखाय बे पावारखौ होनाय जायाखै आरो बे पावारखौ होनायनि आन्दोआव हाजार हाजार सुबुंफोरनि बे मोनफा मोनफा बेसेन गोसा भटनि बेसेन दङ। जायफोर मोनफा मोनफा बेसेन गोसा भटनि गेजेरजोंसो नोंसोरो साफा लिडार जानो हायो। बेखायनो फार्स्ट अफ अल बै रायजो राजाफोरनि मोनफा मोनफा बेसेनखौ सिबिनो सोलोंग्रो, मान होनो सोलोंग्रो। जेराव दिनै बीटीसीनि दानि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रनजित बसुमतारी बिथांनि पलिटिकली गोबां रोखोमनि जों डायलगफोरखौ जों नुबाय थायो बा खोनानो मोनबाय थायो। बेनि गेजेराव आं बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन पलिटिकल डायलगफोरखौ दिनै आं बुंनो सानगोन। जेराव फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा सोरबा जोंनि बर' फिसानि सापात बागानखौ लानानै, सोरबा जोंनि बर' लिडार्सफोरनि प्रपार्टिखौ लानानै पलिटिकली माने इस्यू खालामनानै डायलग मारिनानै जोंनि सिगाङाव फोस्रावबाय थानाय जा मोनसे नुथाय, बेफोर माखासे नुथायफोरा थारैनो गमामायैनो जोंनि थाखाय बा जोंनि हारिनि इयुन जेनेरेशननि थाखाय पलिटिकली माबा मोनसे मोजां मेसेज जादों ना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनै जायफोर लिडारफ्रा, जायफोर दैदेनगिरिफ्रा बेसेबांबा गोलाव सम हारिनि थाखाय दावहा नांना फैखांनायनि उनावहाय बे जोंनि बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव लिडारशिपनि बिबानखौ दिनै मोननो हादों। दा बे पलिटिकली लिडारशिपनि बिबानखौ मोनखांनायनि उनावहाय बे जोंनि हारिनिनो बर' फिसाफोरखौ सिनाय रोंला। गावजों गावनि गेजेराव, गावनि हारिनि बिदा फंबायनि गेजेरावनो सोरनिबा पार्सनेल प्रपार्टिखौ लानानै, सोरनिबा पार्सनेल बेंक बेलेन्सखौ लानानै पलिटिकली इस्यू खालामनानै पलिटिकली डायलग मारिनाय माखासे नुथायफोरखौ जोङो गुबुन स्टेटआव बा गुबुन हारिनि माखासे पलिटिकल सिस्टेमाव जोङो नुनो मोना। नाथाय दिनै जोंनि बे साधारन बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव जों बर' हारिनि माखासे बर' पलिटिकल लिडारफ्रा बे पलिटिकल पावारखौ गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि लाइफ टाइम मोनबाय थागोन बायदि खनसे मोननायावनो ओरैबायदि दिन्थिदों, ओरैबायदि आखुनि बेबहार खालाम
खालामदों जेराव दिनै गावजों गावनि गेजेरावनो बिदा फंबायनि गेजेरावनो सोरनिबा प्रपार्टिखौ लानानै पलिटिकेलि इसु खालामनानै डायलग मारिनाय सोरनिबा पार्सनेल बैंक बेलेन्सखौ लानानै दिनै पलिटिकेलि इसु खालामनानै पलिटिकेल डायलग मारिबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों बेसे दुखु गोनांनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेराव दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मोनसे बाथ्रा बुंदों जे आं BTC निसो चिफ जागोन आं BTR नि CEM जाया दा दिनै BTC नि दानि CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङा BTR गभर्नमेन्ट लोगोसे प्रमद बर' बिथांमोनखौ फल' खालामग्रा माखासे सुबुंफोराबो BTR गभर्नमेन्ट बुंबाय थायो दा थारैनो जुदि BTR गभर्नमेन्टब्ला दिनै बै लामा दथानि जा पस्टारफोराव BTR GOV डट लिरना दोनदोंना बेखौ BTR GOVT लिर जुदि गोहो दंब्ला दिनैसिम मोनसे रोखा बाथ्राया मेनसन जानानै दंखायो जे BTA दिनै मुंखौ सोलायनानैसो BTR खालामनानै लाना फैनाय जादों दा दिनै BTR गभर्नमेन्ट होननानै जोंनि बर' हारिनि माखासे बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो थांनायासो बेसेबां माने लासिं सिंनि बाथ्रा जानानै फैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय लिडारा जाय पलिटिशियाना बा पलिटिकेल लिडारफोरा थगाय थसि खालामनानै गावनि बे पलिटिकेल केरियारखौ मोनबाय थानो लुबैयो जानो हागौ मायबा मोनसे समाव थगाय थसि खालामनानै मोनगोन नाथाय थगायनायनि फिथाइया लाइफ टाइम नङा दिनै नङा गाबोन नङा सानसे बियो थुंगे हैगोन नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन दिनै BTR गभर्नमेन्ट जुदि बुंबाय दंब्ला बे बिथिंनि बेलायाव मोनसे बाथ्रा आं मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम फोरमायहरनो नाजागोन नोंथांमोना आंनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ बिजिरनानै नायबानो जाबाय जे BTR एग्रिमेन्टनि MOS नि 3.1 क्लजनि रमान 3 नाम्बाराव मा लिरनानै दोनदों जे इंक्रीज इन कन्स्टिट्यूएंसीज ऑफ BTC अप टू द मैक्सिमम ऑफ 60 सीट्स after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribals बेवहाय मा बुंदों existing percentage of reservation for tribals दा दिनै जोंनि ट्राइबेल हारिनि पार्सेन्टेज वाइसै बेवहाय बै 60टा सीटखौ जुदि थारैनो बारायनाय जामारोब्ला जोंनि पार्सेन्टेज वाइसै जोङो ट्राइबेल हारिया माने बेवहाय बाहागो मोनगोन दा दिनै जोंनि बे भारत हादराव जों ट्राइबेल हारिनि जितु पार्सेन्टेजखौ बेयाव मख'नाय जादों अब्ला बे भारत हादराव जों ट्राइबेल हारिनि पार्सेन्टेजआ 10% दा बेवहाय जाय बाथ्राखौ मेनसन खालामनाय बायदि जुदि थारैनो जामारोब्ला फैबाय थानाय माबेबा समाव जुदि जोंनि बे BTC आव 40टा समष्टिखौ बारायनानै 60टा जुदि खालामनाय जायोब्ला बे जोंनि ट्राइबेल हारिनि पार्सेन्टेज वाइसै 10% हिसाबै बे 60टा समष्टियाव जोङो अनलि 6टाल' सीटखौ जों मोननो हागोन बेवहाय बुंनाय बायदिब्ला दा बेवहाय without adversely affecting the existing percentage of reservation for tribals होनदों दा for tribals नि जायगायाव बेवहाय बेखौसो मेनसन खालामनांगौमोन जे without adversely affecting the existing percentage of reservation for BTC दा BTC एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय जा मोनसे रिजार्वेशन बे रिजार्वेशन बायदियैनो बै 60टा सीटआ बारायनाय जायोब्ला बेबायदिनो बारायनाय जागोन बेफोरबायदिखौसो माने मेनसन खालामनाय जानांगौमोन दा दिनै BTC एकर्डनि गेजेरजों आरो बे BTC एकर्डखौ 2003-10 फेब्रुवारियाव 6 शिड्यूलनि 6थि फारिलाइनि मर्यादा होनानै बे BTC एकर्डखौ मानगोनां बेल्टी ब्रादार्समोननि गासैबो प्रब्लेम इस्युफोरखौ लानानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन जाय 6 शिड्यूलनि मोनथाया जोंनि बे प्लेन्स एरियायावनो भारत हादरनि संबिधान बायदि गनायथि गैया नाथाय बे गनायथि गैयै जिरादखौबो भारत हादरनि संबिधानाव मोनसे गोदान माने संबिधानखौ माने सोसननानै बे 6 शिड्यूलनि मोनथायखौ 75% वाइसै जोंनि बे BTC काउन्सिलाव लानानै फैनाय जादों दा बे 75% वाइसै 6 शिड्यूलनि जा मर्यादा बे हिसाबै जोंनि बे BTC एकर्डनि उनावहाय जोंनि बे 40टा समष्टिनि गेजेराव 30टा समष्टियानो जों बर'फोरनि अर्थात जों ट्राइबेलफोरनि बे 30टा समष्टिया जोंनि रिजार्वेशनखा बेवहाय रावबो नन ट्राइबेल्सफ्रा जोंखौ कुनु मोनसे इफेक्टिव माने पलिटिकेलि गोहोम खोख्लैहोनो हाया दा दिनै गमामायैनो फैबाय थानाय माबेबा मोनसे समाव BTR खौ इमप्लिमेन्टेसन खालामखांनायनि उनावहाय गमामायैनो बे 3.1 रमान 3 नाम्बाराव लिरनाय बायदि जुदि जामारोब्ला जों ट्राइबेल हारिया जुदि अनलि 6टाल' जुदि रिजार्वेशन मोनोब्ला अब्ला जोंनि अबस्थाया मा जागोन आरो बे जोंनि बे BTC आ जाय BTC खौ 6 शिड्यूलनि मर्यादा होनानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन बेनि अबस्थाया मा जागोन दिनै जाय
हाखौ मोननो थाखाय जाय मोनथायखौ मोननो थाखाय जोङो दावहा नांबो जों दिनै BAC मोनबाय BTC मोनबाय आरो फैयै फैयै नै BTR बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै लाबोनो हाबाय। दा दिनै जों बर' हारिनि थै होनानै जिउ होनानै मोननाय बे गासैबो माने बान्थाफोरखौ माबेबा फैबाय थानाय समाव जुदि जेनेरेल मोनसे जुदि काउन्सिलनि महरखौ जों जुदि नुयोब्ला बेनि गुबै दायनिगिरिफ्रा सोर जागोन आरो जुदि जाया नङा जुदि जामारोब्ला जों मा जानानै थानांगोन सैमा अमा बायदि स्टाइलाव जों गावबा गावनि जिउखौ खुंनानै थानांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो दा समाव जों बारम्बार एलार्ट जादों आरो बे BTR एग्रिमेन्टनि माखासे MOSनि दफाफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनफ्रा लेखा गोरों इयुन जेनेरेसनफ्रा दसे सम होनानैब्लाबो माने सैथोथिखौ फरायनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायना होनाया गासैनिबो दायथ' आंनिबो दायथ' नोंसोरनिबो दायथ'। नाथाय सोरबा लिडारनि बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि गरसे गरनै ललिपप मोनजानायाव माबा मोनसे बेनिफिट्स होनायाव नोंनि बे सैथोथिखौ नों जुदि लाखुमानानै नोंनि पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय नों जुदि खामानि मावलांब्ला जोंनि बे बर' हारिनि इयुन जेनेरेसनाव मालाबाबो सोरांनि लामाया फैनाय नङा। दिनै जों गासैबो बाथ्राफोरखौ बे ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बे मेगननि नोजोराव बे खोमायाव जोङो सोनानै होनो हानांगोन। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै बर' बिमानि।